खुलुमबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो लोगो नोंथांमोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय। दा बे सानब्रैसोआ ओरैबायदि खस्थयै बारगलांबाय नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन आरो लोगो नोंथांमोन। माने मबाइल गैयै जुगफोर बायदि मोनलायलांदों आरो बे सानब्रैसोआव बयनिबो जिउआव माने गोब्राबै माने खस्थ मोननाय बायदि मोनदों आरो माने खाना थां माने बेंगा थां होननाय बायदि अबस्थाया जादों आरो नङा होमब्ला। दा इन्टारनेटआ दिनै खुलिबाय सानब्रैनि उनाव। दा दिनैनिफ्राय बयनिबो माने जिउआव मोनसे फ्रि जासिगोनलाय आरो देश बिदेशनि निउस आरो जोंनि बिटिसिनि निउस माने बयबो रायजो राजाफ्रा बबे खना खनलायाव मा जादों बेफोरखौ जमनानै थायो आरो नङा होमब्ला। दा बेखौनो दिनै जालदाब जुलदाब माने बन्द खालामबाय आरो सानब्रै गाहाम नङा होमब्ला। दा बेफोरबायदि आरो दा थांनाय कारिगाव जानाय जाथाय जोबोद दुखुनांथाव माने जोबनो गैयै दुखुनांथाव होननांगोन आरो जे जाथाया जानाङामोन बे जालांबाय आरो आदिबासिफ्रा साना हौवा बेफोरबायदि खामानि मावनाया आदिबासिफोरनि थाखाय थिग जायाखै। दा जिखुनु जाबाय आरो दा दिनै बिथांमोनहा जोंनि बर' फिसाखौ अना खाना बुथारनाय गारि सावनाय आरो मोसौ सिखाव बरनाम होनानै गावसिनि दायखौ बासायनो नाजानाय दा बेफोरबायदि प्लाना माने बिथांमोननि थाखाय मा जाबाय दिनैनि दिनाव माने फैलार जाबाय आरो बिथांमोना दायखौ मावनानै दिनै सिखोमानो नाजादोंमोन नाथाय बेयावथ सरखार दंना रायजो राजा नङा होमबा। दिनै सोरबा सासे दायनिगिरिया जेसेबांखि थाखोमा दाय मावा मानो बे सानसेब्लाबो हमजाखायो रायजो राजा नोंथांमोन आरो बिनि फिननायखौ माने जेब्लायबो मोनखायो आरो बिनि फिननायखौ होनो थाखाय सोर दं सरखार दं नङा होमब्ला। सरखारा बिनि फिननायखौ होगोन दाय मावनाय हिसाबै आरो नङा होमब्ला। दा बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया आरो बुथारनाय जाथायखौ लानानै जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा माने गरमा गरमि जानो नाङा आरो सोरबा मोनसे बुथारबा बेयाव गावजों गाव माने हारि आरो जाथिनि गेजेराव दाङाबाजि लाबोनाय माने देथारफिननांगौ बुथारफिननांगौ बैफोरबायदि थासारिफोरखौ लाबोनो नाङा आरो नङा होमब्ला। दा बिनि गासिबो दायनिगिरिखौ साजाखौ सोर होयो माने सरखारनि मानसिया होयो नङा होमब्ला। दा जोङो दाय मावोब्ला नेनानै थानांगोन थारैनो सरखारा मोजां खामानि मावो आरो बिनि फिननायखौ सरखारा होगोन होननानै जों साननांगोन आरो। दा जायनि थाखाय दिनै आदिबासिफ्रा गावसोरनि जेनाखि गाज्रि मावनायनि जेनाखि गाज्रि फिथाइखौ दिनै बिथांमोना मोननो थांगासिनो दं आरो मोनबायबो आरो बिनि उनाव आरो बिथांमोननि जेनाखि गाज्रि गोसोनि जेनाखि हान्जाफोर बै हान्जाफोरखौ दिनै लासैनो माने सरखारा हमगोन आरो। दा बेफोरबायदि अबस्था रायजो राजा नोंथांमोन नंखायनो माबा मोनसे माने जाथि आरो हारिनि गेजेराव दाङाबाजि जालायब्लाबो बेफोरबायदि गावजों गाव माने साना हौवा माने एक्सन लानाया मोजां नङा आरो दिनै ससियेल मिडियानि गेजेराव बेफोरखौनो माबा मोनसे जाबा मोननै बारायो आरो सासेया बारायो मोनब्रै आरो बै सासेया बारायो माने 6था आरो बै सासेया बारायो बिदिनो 10-12था बारायलांबाय थानानै मालाबा नङै जाथायफ्राबो माने बिराद गिदिर जालाङो आरो मोनसे माने देशाव माने असान्ति माने परिबेस खालामो इन्टारनेट जुगाबो। दा बे खेत्रखौ लानानै दिनै इन्टारनेटखौ सानब्रै बन्द खालामनाय जाबाय आरो दा बे सानब्रै बन्द खालामनायाव साफ्रोमबो मबाइल सालायगिरि आरो रायजो राजा बिथांमोना खस्थ मोनबाय आरो देश बिदेशाव मा जादों मा जायाखै आरो जोंनि बिटिसिआव मा जादों मा जायाखै बेफोरखौ नायनो गोबां माने रायजो राजाफ्रा दुखु थाबाय आरो नङा होमब्ला। दा जिखुनु बारगलांबाय आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोबाव समनि उनाव दिनै गिबि खेब भिडिअ फैनायखाय बांद्राय बायदिसिना बुंला बायदिखौ आं सानबाय आरो दा जिखुनु बयबो मिथिगौ दिनैनि जुगाव नङा होमब्ला दिनै मोननै हारिनि गेजेराव दाङाबाजि जायोबा न' सावलायनाय जायोबा देथारलायनाय जायोबा माबा मोनसे गाज्रि परिबेस जालायोब्ला माने जोंनि मोननै हारियानोथ' माने डेभेलपफ्रा माने गोमालाङो आरो नङा होमब्ला। सोर खहा जायो मोननै हारिनि गेजेरावनोथ' खहा जागोन नङा होमब्ला। आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनि देशनि जेनाखि जौगानांगौ खामानि बेफोरबायदिया
खामानिफ्रा माने थाबथाजोबगोन आरो सरकाराबो ओरैबायदि सुख'नो हायै माने खहा जागोन आरो जाय खहाखौ माने जुग जुग बोसोर माने जौगाहोनो नाजाबाबो बै सुबिदाया माब्लाबा फैयाबो जानो हागौ रायजो राजा नोंथांमोन दा मा बुंनो नङा होमब्ला दा दिनैनि दिनाव बयबो मिथिखागौ नङा होमब्ला दा बबेनि पण्डितफ्रा बेलाय होनला फैगोन आरो दा आसल खोथाया बेनो आरो दा जोंनि जौगानायनि बिथिङाव जोंनो नोजोर होनो रोंनांगोन जोंनि देशखौ जों मा रोखोम सान्थि लाखिनांगौ दा जोंनो नोजोर होनो रोंनांगोन आरो सोरबाया जुदि सोरखौबा देथारलाबायदोंबा जोंबो देथारफिननांगौ माने बिदि नङा रायजो राजा नोंथांमोन माने जाय गोरोन्थि मावो बे गोरोन्थिनि फिननायखौ जेब्लायबो बिथांमोना मोनो आरो दिनै जाय आदिबासि बिदा फंबायफ्रा जोंनि बर' फिसानि फारसे अना खाना नायगार देथारनाय गारि सावनाय बेफोरथ' माने 100आव 100% माने साजाखौ मोनखागोन आरो जोंबो बर' फिसा हिसाबै माने जोंनाबो थैया गोदौओ आरो माने गोसोब्ला बिथांमोनखौबो होननायाव थायो आरो खिन्थु जोङो कन्ट्रलाव थानो रोंनांगोन आरो नङाब्ला माब्लाबा माने बे जोंनि देशानो ओरैबायदि माने मोनसे अर जोंगोन जाय अरखौ माने खोमोरनो गोब्राब जागोन आरो दा जोंनि BTCआव दिनै बेफोरबायदि जायाखै आरो जानोबो दानांथों दा जुदा कान्ट्रिफ्राव बेफोरबायदि जायैनो दिनै गोबां 100 बोसोरबाबो जे खहाखौ सुफुंनो नाजायो बै खहाफोरखौ सुफुंनो हायै बायदि अबस्थाया दिनै गुबुन देशफ्रावबो जागासिनो दं आरो रायजो राजा नोंथांमोन दा बिनि थाखायनो जोङो सान्थि भाबै जोंनि BTCखौ जौगानायाव मा रोखोम मदद होनांगोन जों बयबो मदद होनांगोन आरो रायजो राजा नोंथांमोन दा दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर थेंक इउ